गेजेरावनो जों बयबो गावबा गाव मोखांबो नुलायलायदों आरो नैबे स्पिकारखौबो थेंक इउ होबाय। बे स्पिकारनि गेजेरजोंनो नोंथांमोननि खोमायाव ज्राव ज्राव खोनासंहोनो हादों। दे जेट स्केल lagi jar itu kiasnya pura. Asal mana meter ribet konse konkangannya arti pinade. Ada berapa pilek jati purni mabi gaji sudah berjalan bayar aku. Ikon yang buksa. Konse konkang mabi pindah ya. Ada betul litmu bahaya. Betul jangan London fungsi, China fungsi, ada papuan dia begitu naik. China belum masalah juga, belum masalah. Ayam, jompen tak, Mwitha po, London po, China po, Amerika po, Raja berbiasa dia jet ke sana. Ada juga konflik bahaya, lidu bahaya yang jauh tu. Amerika cok, my London cok, hayam mau, cincang milam lagi जोंनि गेजेराव आलासिफोर दङ नोंथांमोना बयबो प्रेक्टिकल बिथांखौ नायनो लुबैदों आरो जोंनि गेजेराव प्रेक्टिकल फंबाया फैनानै दंफैयो गोजोनदों बेखिनियावनो नोंथांमोननो जोबनायाव मोनसे फोसावना गालांसै दाउखा बिदै सिटिंआ जोबनानै थांबाय जोंनि गेजेराव दाउखा बिदै मोनसे सिटिं खालामदों आदा मेन्डेला गावरिमा दांखोलोजों गोबां बर'नि कमेडियानफोरखौ लानानै जों खालामनाय जादों नोंथांमोननि गेजेराव सफैयोब्ला नोंथांमोना ओनसोलनि सावथुन होननानै जाहाथे बयबो नायो बिनि थाखाय नोंथांमोन बयखौबो गुरै खावलाय जाबाय गोजोन्थों लोगोसेनो दिनैनि बे हारिमु बिलिफां बे आयदाखौ आं बेखेवनानै होनाय जाबाय रोजा रोजा साबायखर थाबाय सार बिथांनिसिम